हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे बिग आपडेट लानानै फैनाय जादों आरो बे बिग आपडेटआ मा नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानैनो मिथिखाबाय जानांगौ स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो अब्लासो नोंथांमोना डिटेल्सै मिथिनो हागोन दिनैनि भिडिअआ मा सावरायनाय जादों स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ दानिया नायदो बेवहाय सुप्रिम कर्टआ दिनैहाय सुप्रिम कर्टआ मोनसे रायदान फोसावदों आरो बे रायदान फोसावनाया मा नोंथांमोना नायनानै लादो B.Ed कर्सआ एलिमेन्टारि लेभेलाव सोलिनाय नंला एबा लवार प्राइमारि एन्ड आपार प्राइमारि स्कुलावहाय सोलिनाय नंला होननानै रायदान फोसावदों मानोना B.Ed डिग्रिखौ एलिमेन्टारि लेभेलनिफ्राय बोखारनाय जाबाय होननानै बुंनाय जादों बेवहाय जानाखि हाइकर्टनि बे रायदान होनाया गोबां सिगाङावनो 5 इयार्स सिगांनो राजस्थाननि हाइकर्टआव मोनसे केस सोलिनानै दंमोन D.El.Ed आरो B.Ed कर्स लानायनि गेजेरावहाय आरो बे केसआ सुप्रिम कर्टसिम थांदों आरो सुप्रिम कर्टआव थांनानै 5 इयार्सनि उनावहाय गोबाव सम केस सोलिबाय थानायनि उनावहाय दिनैहाय बेनि रायदानखौ होनाय जादों स' लोगोफोर बेवहाय जानाखि B.Ed कर्स लाग्रा बिथांमोन दङ आरो बिथांमोना टेट पास जादों LP आरो UP लेभेलावहाय बिथांमोननि थाखाय बियो जोबोद दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला सुप्रिम कर्टनि जानाखि रायदान होनाय बे रायदान होनाया जुदि अल स्टेटआवहाय इन्डियानि अल स्टेटआवहाय लोगोसे आसामावबो जुदि बियो एक्सेप्ट जायोब्ला अब्ला बिथांमोना LP आरो UP लेभेलावहाय फोरोंगिरि मावनो हानाय नङा B.Ed डिग्रिनि गेजेरजों नाथाय सिगाङावहाय B.Ed डिग्रिनि गेजेरजों साख्रि मावनो हादोंमोन आरो टेटबो पास जानो हादों बिनि गेजेरजों नाथाय मोनसे कर्स लानांगौ जायोमोन बिथांमोना जायनाखि B.Ed कर्स लानानै LP एबा UP लेभेलाव जुदि मास्टार साख्रि मावदोंब्ला बिथांमोना 6 मान्थनि मोनसे ब्रिज कर्स लानांगौ जायोमोन आरो बे ब्रिज कर्सखौ लाखांनायनि उनावनो बिथांनि जानाखि एलिमेन्टारि लेभेलावहाय साख्रि मावनाय बे साख्रिखौ बिथांमोना गोरलैयैनो मावनो हायोमोन दा जुदि बे सुप्रिम कर्टनि रायदान होनाया जुदि अल स्टेटआव जुदि फोसावनाय जायोब्ला अब्ला जोंनि जानाखि D.El.Ed लाग्रा केन्डिडेटफोरनि थाखाय बियो गोजोनथाव खौरां जागोन मानो होनोब्ला B.Edआ जुदि एलिमेन्टारि लेभेलनिफ्राय बोखारजायो अब्ला जानाखि टेटनि एलिमेन्टारि लेभेलाव टेटनि रिक्रुटमेन्ट जागोन बेवहाय कम्पिटिसना खमायलांगोन मानो होनोब्ला बेवहाय B.Ed आरो D.El.Ed मोननै कर्सनि गेजेरजों गोबां केन्डिडेटफोरा दङ टेटनि पास जानानै थानाय बेवहाय जुदि B.Edखौ जुदि बोखारनानै होयोब्ला अनलि D.El.Edल' थागोन दा D.El.Edल' थानायनि थाखायनो बेवहाय कम्पिटिसना खमायलांगोन आरो माने माखासे केन्डिडेटफोरा बेनिफ्राय आउट जानाय लोगो लोगोनो कम्पिटिसना एसे खमायलांगोन दा आसामाव माब्ला जाफैगोन बेखौ जों बुंनो हाया नाथाय राजस्थानावहाय बियो जासिगोन दा बिनि सोमोन्दै दिनैनि जानाखि सुप्रिम कर्टनि रायदान होनाय बिनि सोमोन्दै जोंनि गोबां गेदेर इउटुबारफोर जानाखि इडुकेसन डिपार्टमेन्टनि सायाव भिडिअ खालामो बिथांमोनाबो बिनि सोमोन्दै सावरायगासिनो दङ नोंथांमोना इउटुबाव थांनानै सार्च खालामबानो बिनि सोमोन्दै गोबां सावरायनो मोनगोन जानाखि इडुकेसन डिपार्टमेन्टनि सायावहाय इउटुब बानायो बिथांमोना बेनि सोमोन्दै सावरायदों आरो बेवहाय जानाखि नेसनेल लेभेलनि जानाखि निउस पर्टेल दङ बे निउस पर्टेलावबो बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों बेवहाय जोंनि जानाखि नेसनेल लेभेलनि दैनिक भास्कर निउस पर्टेल दङ बे निउस पर्टेलावबो बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायनाय जादों नोंथांमोना बेयाव थांनानै गुवारै डिटेल्सै नायनो हागोन सुप्रिम कर्टनि जानाखि दिनैनि रायदान होनाय बेवहाय आरो गोबां बेबायदिनो सेन्ट्रेल लेभेलनि बा नेसनेल लेभेलनि निउस पर्टेल दङ बेवहाय थांनानैबो नोंथांमोना नायनो हागोन स' लोगोफोर दिनैनि जानाखि बे भिडिअ लाबोनायावहाय जायफोर B.Ed कर्स लानाय बिथांमोननि थाखाय दुखुनांथाव होननानै बुंनांगोन आरो फारसेथिं जानाखि D.El.Ed लानाय बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन स' लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानांगौ दिनैनि सुप्रिम कर्टनि जानाखि अर्डार बा रायदान होनाय बिनि सोमोन्दै स' लोगोफोर नोंथांमोना बेखौ हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो केन्डिडेटफोरा बिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो हायो स' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'ৰ টপিকটো আনা হৈছে আজি যোনটো সুপ্ৰিম কোৰ্টে এটা ৰায়দান দিছে B.Ed এণ্ড D.El.Ed কোৰ্চৰ বিষয়ত ইয়াৰ ওপৰত আমাৰ যোনটো B.Ed কোৰ্চ আছে এই B.Ed কোৰ্চটো এলিমেণ্টাৰী লেভেলৰ পৰা আউট হৈছে বা এলিমেণ্টাৰী লেভেলত একচেপ্টেড নহ'ব বুলি আমাৰ সুপ্ৰিম কোৰ্টে এইটো
ৰায়দানটো দিছে ইয়াতে আমাৰ ৰাজস্থান হাইকোৰ্টত B.Ed আৰু D.El.Ed টো লয় D.El.Ed কোর্সটো লয় ইয়াতে তারা ৰাজস্থান হাইকোর্টত কেছ চলি আছিল আৰু এই কেছটো সুপ্ৰিম কোৰ্টলৈকে গৈছে আৰু সুপ্ৰিম কোৰ্টৰ পৰা আজি এইটো ৰায়দানটো দিছে আৰু এই ৰায়দান দিয়াৰ পাছতে বহুত D.El.Ed and B.Ed কোর্স লোৱাৰ কেণ্ডিডেট বিলাকৰ ভিতৰত বহুত আলোচনা হৈ আছে আৰু B.Ed কোর্স যোনে যোনে লৈছিল তেখেতসকলে বহুত দুখিত হৈ আছে কিয়নো আমাৰ অসমতো বহুত কেণ্ডিডেটে B.Ed পাছ কৰি এলিমেণ্টাৰী লেভেলত বা LP and UP লেভেলত টেট পাছ কৰি থকা আছে তেখেতসকলে বহুত দুখিত কিয়নো এইটো যদি অসমতো যদি একচেপ্টেড হয় তেন্তে বহুত অসমৰ কেণ্ডিডেটবিলাকক LP and UP লেভেলৰ যোনটো টিচিং ৰিকুৱাৰমেণ্ট আছে ইয়াৰ পৰা বঞ্চিত থাকিব লগা হ'ব এইটোৱে আজিৰ ভিডিঅ'টো আপোনালোকে এইটো ভিডিঅ'টো আমাৰ বহুত ডাঙৰ ইউটিউবাৰ আছে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টত তেখেতসকলৰ ইউটিউবত চেনেলত গৈ আপোনালোকে এইটো চাব পাৰিব আৰু আমাৰ যোনটো নেশ্যনেল নিউজ পৰ্টেল আছে নেশ্যনেল লেভেলৰ তেখেতসকলৰ নিউজ পৰ্টেলত গৈ আপোনালোকে এইটো চাব পাৰিব ইয়াতে দৈনিক ভাস্কৰ নিউজ পৰ্টেল আছে ইয়াতে আপোনালোকে গৈ চাব পাৰিব আৰু এনেকুৱাই বহুত নাকি ইউটিউব বা আমাৰ নিউজ পৰ্টেল আছে ইয়াৰ নিউজ পৰ্টেলত গৈ আপোনালোকেও যাই দেখিব পাৰিব আৰু এইটো কেছটো কি আছিল আৰু সুপ্ৰিম কোৰ্টে কি ৰায়দান দিছে ইয়াৰ বিষয়ে আপোনালোকে ভালকৈ গম পাব সব বন্ধুসকল এইখিনিয়ে আজি যোনটো ভিডিঅ'টো অনা হৈছে लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निश्चय बुजिबाय जानांगौ आरो नोंथांमोना जुदि बिनि सोमोन्दै फुल डिटेल्सै जुदि नायनो सानदोंब्ला नोंथांमोना गुगोल्सआव थांनानै दैनिक भास्कर निउज पर्टेलाव थांनानै नायनो हागोन आरो नङाब्ला नोंथांमोना सुप्रिम कोर्टनि जानाखि अफिसियेल वेबसाइट दङ बेयाव थांनानैबो नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो बुनानै होब्लानो जाबाय जाहाथे खौराङा नोंनिसिम गोख्रैनो सौहैनो हायो आरो नोंथाङा बे चेनेलाव जुदि गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय सब বন্ধুসকল আপোনালোকে যদি ভিডিঅ'টো চাই ভাল লাগিছে তেনেহ'লে আপোনালোকে ভিডিঅ'টো লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে আপুনি যদি এইটো চেনেলত নতুনকৈ আহিছে তেনেহ'লে আপোনালোকে এইটো চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু বেল আইকনটো ক্লিক কৰি দিব সব বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ গোজোন্থों